बागुरुम्बाया सिखि मोसानाय नङा आसलथे बागुरुम्बानि गेजेरजोंनो बर'नि जिथु फिल'सफि बर' जाथिनि थांना थानायनि फिल'सफि मोनफ्रोमबो सम आरो थासारिजों दुलाराय बर' फरायसा आफादा सान्थौखौ जोंनि थान्दै जथुमजों एगजिकिउटिभ मेलफ्राव जोङो गोलावै गुवारै गोथौयै पर्यालोचना खालामो जाय समाव आलादा रायजो दाबिनायनि थाखाय थांखि आजावनांगौमोन 1986 बड'फाया जि समाव बिबान लाबाय आरो थांखि आजावबाय 87 नि 2 मार्चनिफ्राय आलादा रायजोनि आन्दलन जागायबाय बेनि उनाव 93 आव एकर्ड जाबाय फिन 96 आव आरो एबसुनि दैदेननायाव गिल्टिनि दैदेननायाव आलादा रायजोनि आन्दलन जाबाय 2003 सनाव सुक्ति जाबाय आरो 2009 सनाव बिटिसि गोरोबथानि उनाव फिन थामथि खेबनि थाखाय आलादा रायजोनि आन्दलन एनडिपिनि माने पिस डायलग बे गासैखौबो ज' खालामनानै 2020 नि पिस एकर्डआ जाबाय दा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया सोलिबाय थादों आरो एकर्डआव फैनाय जिखिनि दफा दङ सिमा बारायनाय बिटिसि बिटिआरनि बर' अट'न'मिनि बाथ्रा बर' कसारि काउन्सिलनि बाथ्रा कार्बि आंलंनि एसटिनि बाथ्रा बेखौ मोगथाङाव जाफुंनांगौ जाफुंहोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों भारत सरकारजों सावरायदों आरो जुदि सरकारा जोंखौ थगायो सरकारा टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोनां जायोब्ला आरो जिकुनु परिबेश परिस्थितियाव जोङो सावरायफिननानै थांखि आजावनानै आलादा रायजोनि थाखाय जोङो आबुं सोमावसारफिननो थाखाय जोङो थांखि आजावनांगौनि थाखायबो मालाबाबो फावसायनानै थानाय नङा खिन्थु दिनै जोङो एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि गेजेरजों बे एकर्डनि मर्यादाखौ जोङो होनो हायो नामा बा लाखिनो हायो नामा बे थांखियाव दङ आरो जुदि सरकारा टाइम बाउन्ड मावफुङा बिनि डिसिसना अट'मेटिकेलि फैगोन।